लोगोफोर मेन जाहोनानो जाबाय सिखाव हाबदों लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर लोगोफोर बरायलायबाय लोगोफोर दिनै गोदान भिडिअ लोगोफोर नै दिनै मुनु जाहाजो बहुत बिजि आरोना बहुत खामानियाव नै मा बुस्थु बि नालाय नालाय फानसु मारै गेले नालाय जायो आयु आयु नालाय फानसु माने माबालै बेल्लाव नै आयो डेन्जार मेन भार्सेस वेल जायो लोगोफोर गिना आरो बे माबा नङा फानसु नङा बे जाबाय मा बे एमसिल बे जाबाय लोगोफोर एमसिल दे माने मोसौनि बाबासो जागोन माने लोगोफोर बे जाबाय माने खिथालाय मा एमसिल आथा माने लोगोफोर बेखौ रायो जाहाने माने न'खौ दायो रिपेयारिं खालामगासिनो माने न'आ जा एसे सेरे माने अखा थ' बिनिखाय एमसिलखौ दायो बनायगासिनो जोंनिया सायाव जोंनिया भाया दोङो भाया नै बा बे गैयाबानो गैया जाहा न'खौबो होगासिनो माने नैफोराव माबायाव थिं दोननाय एसे माबा जाबाय थ' बेयाव माबा जाबाय माने मा होनगोन दा गब्लं जाबाय आरो न'आ मोननैसोआव सेरो दै 2 किल' सेरो 80 सेरो बेनिखायनो जोंनिया भाया हा दे होगासिनो दे दायो मुनाव खुबैगासिनो दे 1 2 3 गो मोनदों ना बरिया दे भाई मोजां माव दै दे बरिया मावसिन दिनै रबिन्द्र भाई जाबाय बहुत जाबाय दे भिडिअ खालामदो थांदो दे थ' नै जोंनिया भाइया ओंखारबाय खामानि मावनो हाग्रा सासे बरिया जानसो दै लामनाय अमा बेदर दोङो ना दोङो पंकज ना दोङो बेनि थाखाय पुरा मोनजोखाबाय ओंखाम उखैजोखाबाय डेन्जार जानसै आरो ना जानसै ओमफ्राय दा दसेनो दा थांगासिनो जोङो माबायाव मा होनो अरांनि बालागामियाव आरो ना थ' देखायलांगासिनो गासिबो दै थ' लोगोफोर अरां थानायनि सिगांनो नोंथांमोननो मोनसे बुस्थु आं देखायनो लोगोफोर दे थ' लोगोफोर बिदि जाबाय लोगोफोर नै खांसि गाहाम माने खांसि गाहामखौ नोंथांमोना नुनानै मा साननो हागौ आरो ना बेखौ नैबे न' सिङाव दोननायनि जाहोना मा खांसि गाहामखौथ' मेनलि माबा किटसेनाव दोनो नङा होमबा मेनलि किटसेनाव दोनो नङा होमबा थ' न'आव लाबोनायनि लोगोफोर मेन जाहोनानो जाबाय सिखाव हाबदों माने साननै सिगाङाव लोगोफोर आं माने भिडिअ बनायनाय जायासै होमबाबो साननै सिगाङाव माने जोंनि गामियाव सिखाव फैदों आरो ना गासै 6टा 8टा 6 7सो न'खराव हाबनानै लांबाय जेबो लाङा सिखावा मा सिखाव बे मिथिया अनलि खांसि गाहाम लांदों माने आरो खांसि गाहामखौबो बेनिफ्राय अरिजिनेल ना थ' माने अरिजिनेलखौसो बासिनो लाङो खायफा आरो नकुलि थायोना बेखौ लाङा माने ओरैबायदि स्मार्ट सिखाव बियो जोंनिया सिंगार नितामनि लाहानावबो हाबदो सिखावा थ' माने ओरैबायदि माने बेरा सेफायना हाबदो सोरनावबा दरजा नारदो सोरनावबा माने बे खालि माय अखा हादों माने अखा हानायखाय अखानि चान्स लानानै माने सिखावा हाबदो आरो ना थ' माने बेबायदि मोनसे घटना जानो थांबाय आरो जों गामियाव आं माने भिडिअ बनायनो सानदोंमोन खिन्थु भिडिअ बनायनाय जायासै देलाय थ' मिथिया आरो ना बे सिखावा एकदम फायला बेयो जोंनि गामियाव जि लुटिखाबाय आरो दासान्दि जोंनि गामियाव माय सेन्सार जाबायना एसे माने एसे माने हरलाबाय दायो थ' बेनिखाय आइ गेस बिसोर दा फैखाला आरो दायो बेसेबांबा गोजानाव हमना 20-30 किल'मिटार गोजानाव बेलेग गामियाव बिसोर खावैनो हानाय आरो ना बेबायदि खालामो सिखावफ्रा माने अखा हाबा चान्स लायो आरो ना थ' बिनि थाखायनो दाथ' फायखाला आइमोना खिन्थु दा गिनाया जोबाखै आइमोननिया थ' बिनिखाय खांसि गाहामफोरखौ गेसफोरखौ गासैबो न' सिङाव सोना दोनबाय आरो ना थ' जादजारलै सिखावफोराबो बेलेग बुस्थु लाङा इसोरो बाइकबो माबो लाङा बायहेरायाव थाबाबो लाङा अनलि न'खौ माबा खालामनानै खांसि गाहामल' लाङो माथाय हमनो हाया आरो ना थ' लोगोफोर जियानो जाया माने घटना जाबाय थायो नङा होमबा थ' सिद्दा थांखानोसै टु अरां लेट्स गो नै दायो जों थांगासिनो मोनहैसिगोन माने अरांनि बालाबारि गामियाव माने थांनायफोरखौ आबाव सफैनायफोरखौ बारा देखायनाय जायासै आरो मानोना बहुत सर्ट जाबाय माने देखायग'नो हायासै आरो ना थ' नै दायो थांगासिनो ओमफ्राय लोगोफोर नै जोंखौ सहैनाय लोगो लोगोनो ओंखाम जाहोबाय ओमफ्राय कमिटिफोरा आरो ओमफ्राय जोंखौनि मोनसे क्लाब न'आव जोंखौ दोनफाबाय आरो ओमफ्राय लोगोसे गोबां आंनि भिडिअ नायगिरि साबसक्राइबार बिथांमोनखौ लोगो मोनबाय थ' बहुत मोजां नाङो आरो ना बिदि लोगो मोनबा माने बिदि नोंथांमोनहा एसेबां मोजाङै माथो होयो सनमान होयो फट' लाफायो माने बिराद मोजां नाङो गोसोआ बहुत मोजां नाङो थ' बहुत मोजां नांबाय ओमफ्राय आब'जोंबो नै गोबां फट' लागासिनो जायो नै ओमफ्राय बे बैसागो प्रग्रामा गासै 9 गामिजों लोगो नांनानै खुंनाय जायोना आरोना थ' बिनिखाय गोबां मानसि जादों आरो ओरैबायदि क्राउड्स बे गामिनि माबाफोरा रायजो राजाफोरा बारे आं आसुरित जाबाय आरो ना ओरैबायदि अखा हाबाबो माने ओरैबायदि मोसाथाबबाय थादों दा दसेनो देखायगासिनो आं लोगोफोर माने ओरैबायदि माने क्राउड्सआ एसेबां माने स्ट्रं आरो ना ओमफ्राय नै कपिल दा आरो आब' माने बिथांमोनानो जोंनिया दिनैनि मेन आलासिया ओमफ्राय नैबे जाबाय जा आनि
Sikhao जाफिनदोलै Sikhao जाफिनखागोन जाफिनदो माने जों गामिनिफ्रायनो लांनाय सासे आनि जोंहानि आनि जायो थ' माने बिथांखौ बे गामियाव माने हाबा लांदो आरो ना थ' बेनिखायनो एसे लोगो मोनबाय बहुत रायलायबाय बहुत गोदोनि बाथ्रा बे लोगोफोर बेबायदिनो नै प्रग्रामा स्टार्ट जाबाय आब' आरो क'क्रिजारनि प्रग्राम आरो ना नै पुरा जस मानसिफोरा पुरा गरम ओरैबायदि मोसाबायना Dancer गरम ने बेलेग पुरा मोजां नांदों ओरैबायदि जस दं नोंसोरनियाव बिराद बरिया नुलासिगोन दे फिनिश ना जागोन आरो फिनिश ब्र'मोननि गामियाव बोरै मोनखो ब्र' मोजां ना बिराद मोजां गोलोमजोब्बायना जेबो नङा दा मोसाबायना आरामनि रंजानायाव मोजां नांबाय लोगो मोननानै बिराद जस दं आरो नोंसोर गामिया बेबायदि जस नुवाखैमोन आरो टाइमनिफ्राय फैनो हागोन बिराद इन्जय माने मेंनो रोङा ना मेंनो रोङा दा जागोन दे ब्र' होमबा ना दे जागोन थेंक इउ आदा दे ब्र' फैनायनि थाखाय